खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो स्विस भारत मिशननि अर्थात टयलेटनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर, आरो जाय बिथांमोनहा बे स्विस भारत मिशननि जि लिस्टआव नाम दङ बिथांमोना नैबे 2026आवनो नोंथांमोना स्विस भारत मिशनआव नाम थानायफोरा बे टयलेटखौ मोननो थांगासिनो दं लोगोफोर। दा बे स्विस भारत मिशनआव नोंथांनि नामा दंना गैया बेखौ बोरैहाय चेक खालामनाय जायो, बे लिस्टआव नोंथांनि नामा फैगोन ना फैयाखै बेखौ बोरै चेक खालामनाय जायो, गावनि मबाइल फननि गेजेरजों बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। दानिया लोगोफोर, नोंथांमोना गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो आरो बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै हो। मा सार्च खालामनांगौ लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थानो दे लोगोफोर। आं बेवहाय आंनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाबाय। बेवहाय आं सार्च खालामनानै होनि SBM, नोंथांमोनाबो बेबायदि सार्च खालामबानो जाबाय। आं बेखौ सार्च खालामनानै होनोसै बे SBMखौ। बेनि उनाव क्लिक होबाय। क्लिक होखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौनि जि फार्स्ट लिंक दे, स्विस भारत मिशन ग्रामीण डिपार्टमेन्ट अफ द ड्रिंकिं वाटार, बेवहाय नोंथांमोना नैबेवहाय खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नैबेवहाय स्विस भारत मिशननि जि पर्टेल बियो अपेन जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना नैबेखौ नायनानै लाबानो जाबाय आरो मिनिस्ट्रि अफ द जेल बियो माने नोंथांमोननियाव अपेन जाबाय। जाखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे गाहायाव फैदो दानिया लोगोफोर। गाहायाव फैखांनायनि उनाव नैबेवहाय मोनसे बक्स नुदोंना, नाउ इउआर स्विस भारत मिशन, नैबेवहाय ना लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय फार्स्टनि जि लिंक बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै लोगोफोर। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जाबावगोन। दानिया नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे खनायाव दंना थ्रि डट लोगोफोर, नैबे थ्रि डटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन दे लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। आं बेवहाय क्लिक खालामनि। सरि लोगोफोर, बियो मानि मबाइल फनाव एसे नांनो थान जायो दे लोगोफोर क्लिक खालामनायाव, बेखायनो नोंथांमोना बेखौ जुम खालामनानै ला लोगोफोर। नै आं जुम खालामनानै लाबाय। दानिया नोंथांमोनाबो जुम खालामनानै ला। जुम खालामखांनायनि उनाव नैबे थ्रि डट दंना, बे थ्रि डटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया बेवहाय मोनसे पेज अपेन जाबावगोन। बेनि उनाव नोंथांमोना गाहायनि जि लास्टारावदि नैबेयाव डेशबर्ड दंना, बे डेशबर्डआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै हो। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जागोन। श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेफोराव जेरावबो थुनो नाङा दे लोगोफोर। नैबेखैजा दंना आगसिखैजा, बेवहाय नैबेयाव मोनथामसो अपसन दङ ना लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय बबेयाव थुनो नांगोन आं नोंथांमोननो खोन्थाखानो दे लोगोफोर। नैबेवहाय भिलेज प्रग्राम रिपर्ट दंना, नैबेयो भिलेज प्रग्राम रिपर्ट, नैबेयो बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जागोन। श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौआव नैबेवहाय नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामना ला। बेयाव डिस्ट्रिक्ट, बेनि उनाव ब्लक, बेनि उनाव ग्राम पन्सायत, बेनि उनाव भिलेजखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनाय जाबाय आरो फारि फारि आं बेवहाय फारि फारि फिलआप खालामबोनोसै लोगोफोर। दानिया फार्स्टआव आं स्टेटखौ सेलेक्ट खालामग्रोनोसै। स्टेटखौ आङो आसाम नालाय आसामखौ होबाय। बेनिफ्राय नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ होनोसै आं, डिस्ट्रिक्टआ बेवहाय आं बाक्साखौ होग्रोबाय। बेनि उनाव नोंथांमोना नोंथांनि ब्लकखौ होनोसै बेवहाय, गावनि ब्लकखौ होनानै ला। आंबो आंनि ब्लकखौ होनानै लानि। बेवहाय आं जायखिया मोनसे ब्लकखौ लाबाय लोगोफोर, बाक्सानि। आं बेवहाय जालाखौनो लाबाय। बेनि उनाव नोंथांनि ग्राम पन्सायतआ मायाव दं, पिएचटिसिआ, बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लादों। आं बेवहाय ग्राम पन्सायतखौ सेलेक्ट खालामना लानोसै। आं जायखिजाया मोनसे लाबाय, नै कख्लाबारिखौ लाबाय आं। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय नोंथांनि भिलेज दंना, नैबे लास्टआव, नैबे भिलेजाव नोंथाङा नोंथांनि गामिखौ होनानै लाबानो जाबाय। आं बेवहाय आंनि भिलेजखौ होनानै लानोसै। आं बेवहाय जायखिजाया मोनसे भिलेजखौ होनानै लाबाय दे लोगोफोर, नोंथांमोनाबो होनानै लाबानो जाबाय। नैबेखौनो होबाय आं। होखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे साबमिट बटन दंना, साबमिट बटनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन। आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै लोगोफोर। दानिया आं बेवहाय खनसे क्लिक खालामबाय दे लोगोफोर। क्लिक खालामखांनायनि उनाव दसे समाय लडिं जागोन दे लोगोफोर। नैबे लडिं जागासिनो दं। दानिया नै लडिं जाखांबाय लोगोफोर। दानिया बेवहाय बेसेबांजन मानसिया स्विस भारत मिशन बा अर्थात टयलेटखौ मोननो थांगासिनो दं, बेनि लिस्टखौ बोरै नायनो लोगोफोर, बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। दाना नै गाहायथाराव दंना, नैबेयाव IHSL पेज 1 आरो IHSL पेज 2 बेबायदि दं। ओमफ्राय टटेल IHSLP पेज 1 प्लास बेबायदि दंना पेज। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयाव टटेल एप्लाइ खालामदोंमोन 587, बेनिफ्राय एप्रुभ जादों
106 जोनाल' माने बेवहाय एप्रुभ जादों आरो लोगोफोर। ओमफ्राय टटेलि बेवहाय गासै बेसेबांजों जादोंनो 693 जन मानसिया टटेल बेवहाय एप्लाइ खालामदोंमोन आरोना लोगोफोर। नैबेवहाय रिजेक्ट जानाय आरो नैबे जाबाय नोंथांमोननि गामियाव एप्रुभ जानाय आरो लिस्टआव ओंखारनाय नाम। दानिया नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय मा खालामदो, नैबेवहाय ना IHSL फेज 2आव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। नै दानिया क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि जि गामियाव सोर सुइस भारत मिसनाव अर्थात टयलेटखौ मोननो थांगासिनो दङ, बेवहाय फारि फारि नामा ओंखारजोब्बाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन आरो नैबेवहाय। दानिया नोंथांमोननि नामा दंना गैया बा नोंथांनि नामा दंना गैया बेखौ बेवहाय ओरै बोखोनानै नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। बेवहाय गासै बेसेबांथा दं नायबानो जाबाय लोगोफोर। 106था टटेल जोन माने 106 जन मानसिया बेवहाय सुइस भारत मिसनखौ अर्थात टयलेटखौ मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरो फारि फारि। दा आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय। नोंथांमोना आं जेरै थिनदों बेबायदिनो चेक खालामनानै नोंथांमोननि नामखौ बा नोंथांमोननि नामा लिस्टआव दंना गैया बेखौ चेक खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बे सुइस भारत मिसनखौ नैबे 2026 मायथाइयाव मोननो थांगासिनो दं आरो थाबैनो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। आरो बेनि गेजेरावनो जुदि सोरबाफोर सुइस भारत मिसनाव अनलाइन एप्लाइ खालामनो दङब्ला थाबैनो एप्लाइ खालामनानै लाफिन लोगोफोर। जाय बिथांमोना रिजेक्ट जादों दे लोगोफोर, आं बेखौ फोरमायहरखाबाय। आरो बे सुइस भारत मिसनाव एप्लाइ खालामनो रोङाखैबा नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय बेखौ बोरैहाय गोदानै एप्लाइ खालामनाय जायो। आरो जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो रोङाखैब्ला आं नोंथांमोननो एप्लाइ खालामनानै हरगोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंकिउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।